Hi guys रायजोफोर नोंथांमोन बयखौबो खुलुमहरग्रोबाय नोंथांमोनजों दसे सावरायनोसै आरोना दायो खोथाया जाहैबाय मा मैदेरानो गोजा गासैथिंबो हाग्रा बंग्रायावनो जा बारिफोरावनो जा न'खराव बा गामिफोराव जा आरोना गथाय मैदेर गोजा मैदेरा मा बुस्थु मा जुनार बेखौथ' मिथिखायो माने मैदेरा एसेबां गिदिर जुन्थु बा जुनार ना गासैखौबो धंस' खालामनो हाखायो आरोना एकदम न'फोर सेफायनो हायो अनेक खालामनो हायो माने एकदम गासैखौबो हाखाजोबो आरोना हिसाबै माने मैदेरनि दायो दसे सोलिगासिनो दङ आरो बाथ्राफोरा दायो गुबै बाथ्रायासो बिनि गेजेराव फैदो दानाबा सेकेन्ड खोथाया जाहैबाय मा मिथि नार्जारि जाया जोंनि बर'नि एक्ट्रिस आरो मुंदांखा एक्ट्रिस आरोना बिथांनिबो बहुद बाथ्रा खोनानो मोनबाय मानो होनोब्ला बेहा सिगांनिफ्रायनो मोजां मोननाय दंखायोमोन आरोना मोजां मोननाय दङमोन क'क्राझारावहाय नाथाय क'क्राझारनि जाय मोजां मोननाय बे सेंग्राजोंहाय बिसोरो माने मोजां मा होनो हाबा जालायासै होननाय खोनादों आरोना मिथिया दायो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय मा गामिनि होनदोंमोन सेंग्राया खैराबारिनि नामानि होनदों आरो सेंग्राखौ बिजोंहाय सासे सेंग्राजोंहाय हाबा जाबाय आरोना हाबा जाबाय जोंफोर नुनो मोन्दों मिडियाफोरावहाय बे नंगौ नङा एसेबां माने जोंफोर पारफेक्ट बुंनो हाया दायो मिथिया किसुमान बाथ्राखौ बुंदों मा जेनेबा आंनिबो ससियेल मिडियायाव ओंखारदों भिडिअफोर आपल'ड खालामदों बेफोरखौ माने अननानै खालामनाङा होननानै बुंदों रायजो राजाफोरखौ ओंखायनो माने रायजो राजाफोरखौ आंबो माने रिकुवेस्ट खालामदों आरोना बेबायदि माने जाय मानसिया ससियेल मिडियाजों नांथाबबाय थायो ससियेल मिडियानि फल' खालामो बेफोरबायदि मानसिफोरा एसे माने चान्स लायो आरोना जल्दि माने बुस्थुफोरखौ दिहुननो थाखाय गाव गावनि भिउसनि थाखाय आरोना नाथाय बिदि दा खालामसै मानो होनोब्ला जायहा जि भाग्य दङ ना बिजोंसो मोनहैनाय जायो जेसेबां माने नाजाथाबबाबो जुदि नोंहा भाग्यबा लाक गैयाबोला नोङो हाया आरो मोनाबो बेबायदि जायो आरोना संसाराव माने बेबायदिनो आरो गथै मुवाफोरानो बिदिनो आरो नों जेसेबां खामानि मावबाबो माने नोंहा जुदि जानो गोनां गैयाबोला नोङो मोननो थाङा आरोना बेबायदि बेनिखायनो आङो बुंदों मिथि आबौआ जि बाथ्राखौ बुंदों दुखुजों बुंदों रायजो राजाफोरखौ माने बिदि जानला मानला माने बाथ्राखौ बुखिनानै नंगौ नङा मिथियालासेनो माने बुखिनानै माने ससियेल मिडियायाव एगारहरनाया गाज्रि मानो होनब्ला जों गावनो माने गाज्रिखौ सोना लागासिनो दङ आरोना बेबायदि बेखौ मिथि आबौआबो रिकुवेस्ट खालामदों प्लिज माने बिदि खालायनाङा मैदेरा बै हाग्रायाव थाग्रा बा बै हाजोआव थाग्रा मैदेरा नोंहा दायो जि बाथ्राखौ बुंनो थांदों बेयो बै हाजोआव थानाय बा बे हाग्रायाव थानाय मैदेरा नङा बेयो जाबाय आथिं थोंनै मैदेर नामासो मैदेर जुनारा जाबाय मानसिसो आरोना दायो नोंथांमोना निउसावनो जा बा ससियेल मिडियायावनो जा बा माबा मोनसे गामिफोरावनो जा आरोना गासैयावबो मैदेरनि बाथ्रा ओंखारजोबदों नाथाय मैदेरखौ आं खिथिबाय नैले बेनो मैदेर आरोना बे मैदेर नाथाय बे मैदेरा मा दाय खालामदोंमोन बेखौ नोंथांमोना मिथिखाजोब्बाय जानांगौ नै बे सोरदों दोङोमोन बे थानायखाय माने बिनि न'खरनि मानसिया बा बिनि फिसाया बेखौ रायबाय आरोना मानो होनब्ला गाज्रि खामानि मावदोंना गाज्रि खामानि मावब्ला बयबो माने गोजोनखायो आरोना बे हिसाबै फिसाया बेखौ रायहरदों रायनायाव बेबो रिप्लाय होदों आरोना खिन्थु बिदि जानाङा मानो होनब्ला हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा बेखौनो खावलायदों बयखौबो अकल जे थाखा फैसा जाबाला जे गावगायनि हिन्जावखौ गारनानै गावगायनि हिन्जावखौ बावगारनानै बेलेग हिन्जावजों जे लोब्बा लानांगौ बे जानाङा मोजां लामायाव आगान सुर मोजां फरायहो गथ' गथायखौ मोजां थुलुंगा हो मालायफोरजों अनलायना थानायनि थाखाय थुलुंगा हो जुदि सासे बिफाया जुदि गाज्रि लेनदेनाव थायोब्ला बिनि गथ'आ मा जानांगौ मा हिक्षा लागोन मा इडुकेसन लागोन बेफोरखौ गावनो साननांगौ जायो आरोना दायो जोंनि बर' हारियावहाय इसेग्राब माने लेथेर फेथेर जानानै दंगासिनो दं आरोना माने गद'से नांथाना थादों आरोना जानायबो मुवा बुस्थुआ गद'से नांथाना थादों बे गद'निफ्राय बारलाङाखै आरोना बेबायदि जाना थादों आरोना बर' माहारिफ्रा माने थाखा फैसा एसे जाबोबाला मानसिया गोगायोना गोगानानै मा खालामगोन मा थागोन माने न'आव थाला इथिं बिथिं थाबायसिगोन सोरखौबा लोगो मोनसिगोन सोरबा सिख्लाफोराबो बेबायदि फैसाफोर थानाय मानसिजों एसे गाहाम मोनो आरोना जाहोनाय लोंहोनाय फ्रि मोनोथ' बेनिखाय माने एसे गाहाम मोनो बेयावनो माने लेनदेना बांलाङो आरो गाज्रि लामायाव थाङो आरोना बे गाज्रि लामायाव थांनाय माने गावनि न'खरखौ सेफायना लानाय आरोना बेनिखायनो
आङो सानदों आरो बुंदों बयबो माने गावखौनो एसे आन्दाज खालामनानै सोलिदो जोंफोरो खस्थ'यै माने उथिबोनाय मोनसे जाथि माने जोंफोरनि जाथिनि जिथु हिस्ट'रि आरोना बर'नि हिस्ट'रिया बुहुत गोलाव माने बेलेग दस्रा जाथिफोरजों मिलायखाया बेनिखायनो जोंफोर गावनो माने मोजां लामायाव आगान सुरनानै बेलेगखौ माने सारप्राइज खालायनो थाखाय सेस्था खालायनांगौ आरोना मानो होनब्ला जोंफोरबायदिथ' गुबुन जाथिफ्राबोथ' बुहुत जौगानाय जाथिफोर दंना आरो बिसोरो माने एसेग्राब मोजां लामायाव सोलिलांनो हायो खोनायो साफा सानै जाथि हिसाबै खिन्थु जोंनिया माने दायो बांद्राय जागासिनो दङ बेनिफ्राय जों गोजानाव थानांगोन रायजोफोर मा बुंबावनो मैदेरनि बाथ्राखौ बुंबाय आरोना मैदेरखौ लानानै जोंफोरो दायो सावरायनो गोनां जादों न'खराव एसे भाबिनो गोनां जादों सोरबा गावनि हिन्जावखौ गथ'खौ स्कुलाव दोनहैनो थिनोब्ला खायफा गिनाय फैलायलांदोंसै खायफा हौवाखौ हिन्जावा गिदोंसै थिनहरनो स्कुलावहाय सोरबा हौवादों हिन्जावदों जमा थांलायलांदोंसै स्कुलाव गिनानै बेबायदि जालांदों आरोना बेनिखायनो एसे साबधान जादो एसे मोजाङै सोलिदो रायजोफोर आङो आरो मा बुंबावनो बुंनायनि सिगांथ' नोंथांमोना सिगाङावनो मिथिखाजोब्बाय जानांगौ अब्लाबो नोंथांमोनखौ आङो दिनै बुंबाय मोजाङै सोलिलांदो आरोना आं बेसांखौनो बुंनानै जै बर' हारिनि